मा नों फैफिनदो जोंखौ जाना मानो थांनांगौ नोङो बाहाय फैफिनदो जों नेबाय दं नोंखो ओंखाम जायाखै नों फैफिनलाय गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आं बेखौनो बुंनो सानदों संगिता गयारि। संगिता गयारिया सानै गथ'नि बिमा, नाथाय बिथाङा गावनि गथ'खौ गारनानै गावनि हौवाखौ गारनानै गुबुनाव गोनां नायदों एबा गुबुनाव खारदों। आं बेखौनो बुंनो सानो बिथांनि हासबेन्ड खोरोम दैमारि बिथाङा जाहाथे बिथांखौ खावलायहरफिनदों, जाहाथे बिथाङा न'आव थाबैनो फैफिनगोन। बहाबा थांदोंब्लाबो बिथाङा गावनि बिसि संगिता गयारिखौ गोरोबनानै संसारखौ जाफिनगोन होनना बिथाङा बुंहरदों। आरो बिथांनि फिसाजो आरो फिसाला उन्दै उन्दै गथ' बिथांमोना गावनि बिमाखौ खावलायहरदों दुखुनि गेजेरजों गाबै गाबै जाहाथे संगिता गयारि बिथाङा गावनि गथ'खौ गोसोखांनानै गावनि न'आव फैफिनगोन आरो बिथाङा बहाबाफोर दङब्ला नाथाय कलनि गेजेरजों फोरमायहरगोन, आंनियावबो फोरमायहरनो हागोन। नाथाय बिथांखौ गावनि गथ' सानैया रिमि आरो क्रिस बिथां सानै गथ'आ गावनि बिमाखौ गोसोखांनानै गोबां दुखुआव दं आरो बिथांमोननि न'खरनिफ्राय खौरां दैथायहरनायजों लोगोसे बिथांमोना बुंदों ओंखाम दै जायाखै। सानै गथ'आ गावनि बिमानि थाखाय ओंखाम जायाखै, दै लोङाखै। नाथाय बिमानि थाखाय गोबां साननानै बिमाखौ गोसोखांनानै ओंखाम जायाखै। आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोननिसिमबो जाहाथे बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला हमनानै दोनगोन आरो बिथांमोननि न'खराव फोरमायहरगोन जाहाथे संगिता गयारि बिथाङा बहाबाफोर थांदोंब्ला थाबैनो फैफिनगोन आरो बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोना आंनि बिदा फंबाय बिनानावमोना जाहाथे बिथांखौ हमना दोनगोन आरो बिथांनि न'खराव फोरमायहरगोन। बिथांनि हासबेन्डआ मा बुंखो नोंथांमोना खोनासंलांदो आरो लोगोसेयैनो बिथांनि फिसाजो आरो फिसाला सानैया दुखुनि गेजेरजों मा फोरमायगोन नोंथांमोना खोनासंलांदो। थांनाय 15 आगस्ट खालिनो आंनि बिसिया गोमादो आरो आंनि बिसिया आंनि फिसाखौ लानानै 8:30 बाजायाव पारासकसिम थांदो। बेयाव गथ'खौ बुंलांदोनो जे आं आयंलानाव थांदो नों बिसोरो ओंखामखौ जानानै थाग्रो, बाबायाबो दायो दसे उनाव फैगोन, आंबो थाबैनो फैगोन होननानै बियो बुंलांदों आरो दिनै दासिमावलागै बियो गैया, नुजाफैयाखै, जेबो खौरांबो मोनाखै। दिनै जि मबाइल लांफादो बेबो सुइच अफ, जों जेबोखौनो खौरां मोनाखै। बियो जोंनाव जेरै हागौ फैफिनबाथाय आं बेखौ गनायनानै लागोन, आं बेखौ बिखायाव बजबनानै लाफिनगोन। गथ' सानै दोङो, सासेया 14 बोसोर, सासेया 7 बोसोर। बेखौ फैफिनबाबो जोङो नागारा, जोङो लाखिफिनगोन। जोंनो बेखौ माने नांथारगौ आरो दे जेरै हागौ माने रायजो राजाफ्रा बेखौ जेराव नुयो माने बेयाव हमनानै दोनबानो जाबाय आरो माने फन नाम्बार होखानाय दोङो, बे फन नाम्बाराव फन खालामनानै होबानो जाबाय। मा नों फैफिनदो जोंखौ जाना मानो थांनांगौ नोङो बाहाय फैफिनदो जों नेबाय दं नोंखो ओंखाम जायाखै नों फैफिनलाय जाबाय।